खुलुमबाय गिबियावनो गासिनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनै ब्राइन 24 हेडलाइन्स स्टुडिय'आव आंजों लोगोसे दङ बर' देंखो मुलुगनि मुंदांखा देंखो रोजाबगिरि आब' इला ब्रह्म। बिथांखौ जों मोगा-मोगि लानो थाखाय थि खालामनाय जादों। गिबियावनो आब' इला ब्रह्मखौ जोंनि ब्राइन 24 हेडलाइन्स न'खराव बरायग्रोनाय जाबाय। खुलुमबाय। प्राइम्स 24 हेडलाइन्स चेनेलाव नुजाथि होफैनो हानायनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनि अननाय जासिबाय। गिबियै नोंथाङा माब्लानिफ्राय मेथाइ रोजाबजेनदोंमोन? आंनि मेथाइ रोजाबजेननायानो जाहैबाय आं क्लास 5आव रोजाबजेनदोंमोन। नोंथाङा नोंथांनि मेथाइ रोजाबनायखौ माबोरै जागायबोदों? आंनि मेथाइ रोजाबनाय जागायजेननायानो जाहैबाय जाय बिथां आंखौ थुलुंगा होजेनदोंमोन बे बिथाङानो जाहैबाय बिथांखौ आं गोसोखांजेननांगोन। मानो होनोब्ला बिथाङा रुंसारि जालांबाय। बिथांनि मुङानो जाहैबाय मनहर ब्रह्म। बिथाङानो आंखौ थुलुंगा होजेनदोंमोन आरो। बिथांनि थुलुंगानायजोंनो नोंथाङा नोंथांनि गिबि मेथाइ रोजाबनाय बेखौ जागायबोदों। नोंथाङा मेथाइ रोजाबनो थाखाय माबाफोर कर्स भकेल एबा क्लासिकेलफोर लादोंमोन नामा? क्लासिकेलाथ' आङो लानाया लाबाय, आं एसे लादों। आं उन्दै समनिफ्राय आं मोनाखै, अब्लाबो माने आं गेजेर ससेनिफ्राय आं लादों। बेयाव आं अरां होननाय मोनसे जायगायाव आं लादों। बेयो लखनौ फातकान्डेनि ब्रान्समोन। बिनि प्रिन्सिपालानो जाहैबाय जोंनि नन्द बेनार्जी, गुवाहाटीनि। बेयाव लादोंमोन आरो। गिबि लादोंमोन। फार्स्ट गिबियै स्टेज प्रग्रामखौ बबेयाव खालामजेनदोंमोन आरो सोरनिबाफोर थुलुंगानाय दंमोन नामा? आं गिबि स्टेज प्रग्राम होनोब्लाथ' आं गोसोआव गैया आंहा। मानो होनोब्ला आं उन्दैनिफ्रायनो आंखौ जाय हेफाजाबगिरि रौतानि बिथाङानो सकेराम दैमारि होननाय आदा जायो आं। बिथाङानो आंखौ हेफाजाब होनानै माने बेखिनिसिम माने स्टेज प्रग्रामसिम दैथायहरदों आरो माने। बिथांनि थुलुंगानायाव आरो फरमुल आदा बिसोर सानैनि थुलुंगानायाव आं स्टेज प्रग्रामखौ आं खालामनो हाहैदोंमोन। बे हिसाबै नोंथाङा दा बर' देंखोगिरिफोरनि गेजेराव नोंथाङा सासे मिथिजानाय देंखोगिरि, बेखौ जों मिथिगौ। नोंथाङा गिबियै बे रेकर्डिंखौ माब्ला खालामजेनदोंमोन? गिबि मेथाइआ मामोन? आंनि गिबि रेकर्डिं होननानै बुङोब्ला नोंनि अनगा ब्रै केसेट, बे 2004आवमोन। आं बे मेथाइखौ खननानैनो माने बर' समाजाव मिथिजानाय जादोंमोन आरो। बे मेथाइखौ एसे रोजाबनो हागोन नामा? आं बे मेथाइखौ आं सारिनिसो ओरैनो खननानै आं खिन्थानो हागोन। मेथाइयानो जाहैबाय रमान्टिक होननानै बुंनांगोन। आं नोंखौ नुफामा फासाया माया नुयो मानो जेराव मेराव हो गोसोआ गनाया आं नोंखौ बावनो हाया। बेखिनियानो। जोबोद मोजां मेथाइया। बे मेथाइखौ रोजाबनानै नोंथाङा बर' देंखो मुलुगाव बयजोंबो सिनायजादों। मेथाइया जोबोद मोजां। गिबियै नोंथाङा बबे सावथुनाव रोजाबजेनदोंमोन? सावथुनाव माने आं न'खरनि दावहा आरो खनबोबाय खननायालाय, होमबाबो फार्स्ट आंनि सावथुन होननानै बुङोब्ला आं न'खरनि दावहायाव आं खनजेनबोदोंमोन आरो। बे मा मेथाइमोन? मेथाइखौथ' जेनेबा आङो डुएटबो आं खननो मोनदों गौतम ब्रह्मजों, आरो आं सिंगेल मोनसे आं खनदोंमोन। बेनि एसे जा सिंगेल मेथाइमोन बेखौ एसे आं बे सिंगेल मेथाइखौ आं खननानै होनो हागोन। हाय हाय मा बिदै बे, हाय हाय मा बिदै बे, जाय बिदैखौ मोनोबोला गोसो आंनि गुलुं गुजुं जाया। बेखिनियानो। दासिम नोंथाङा दोंबेसे मेथाइ रोजाबबोखो?
दोंबैसे मेथाइखौ रोजाबबोखो होननानै बुङोब्ला आंहा बेखौ हिसाब गैया आं मानो होनोब्ला आं दिनैसिम माने आं खनबोबाय खननाया आं बेखौ आं हिसाब होनो हायामोन दासिम नोंथाङा मा रोखोमनि मेथाइफोर रोजाबबोखो आंथ' रोजाबनाया गासिबो रोखोमनि मेथाइखौनो आं रोजाबबोनो मोनबोजोब्बाय बैसागु मेथाइ हारिनि मेथाइ रमान्टिक मेथाइ गासिबो खुगा मेथाइ गासिबो जा सोलिदों बर' समाजाव बेयो गासिबो आरो बैसागु मेथाइ होनोबा बैसागु होनबाथाय बैसागुआलायनो बर'फोरनि बिखानि आमाय थख्ल' बिखानि खावसे बेनिखायनो मानसिफ्रा बैसागु होनबाथाय जोबोद रंजाखाङो आब'आ दोंसे बैसागु मेथाइ एसे रोजाबना होनो हागोन नामा दोंसे माने आं ससे आं रोजाबगोन मानो होनोब्ला बे बैसागु मेथाइयानो जाहैबाय सत्रजित आदानि जिया बानरन्दा केसेटनिमोन बेखौहाय जों आब' सुलेखाजों आंजों सानैबो जयैनो आं खननो मोनदोंमोन आरो मेगनजों थिरल' गावनाय हाय आदामोन फेसनजों रायज्लायबायनाय नै आदामोन बिखा गेजेराव सुगोनां हाबाब सिफि गंफ्रामबो गब्लं गोनां मेगनजों थिरल' गावनाय हाय आदामोन फेसनजों रायज्लायबायनाय बेनो खोब मोजां मेथाइया नोंथाङा दासिम रोजाबबोनाय मेथाइफोरनि गेजेराव बबे दोंसे मेथाइखौ बयनिख्रुइ मोजांसिन मोनो साबसिन मोनो आं दासिम मेथाइखौ मोजांसिन होननानै बुङोब्ला आं हारिनि मेथाइखौनो आं मोजांसिन मोननानै दङ मानो होनब्ला बे हारिनि मेथाइयाबो बावाखै ओंखारनाया बेनो जाहैबाय खौसेथि खौसेथि आं बेखौनो आं जोबोद मोजां मोनो बे मेथाइया सोरनिमोन बे मेथाइयानो जाहैबाय खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बिथांनि मुङानो जाहैबाय मिहिनीश्वर बसुमतारी नोंथाङा बे मेथाइखौ एसे रोजाबना हागोन नामा हागोन खौसेथि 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 नों खौसेथि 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 नों खौसेथि नोंनि मुं लायैनो जों गावस्रालांबाय नोंनि मुं लायैनो जों गावस्रालांबाय सुथुरा नुनानै जोंखौ मिनिबायदिनो थांखि मारुआव खैफोदनि अर जोंबाय सुथुरा नुनानै जोंखौ मिनिबायदिनो थांखि मारुआव खैफोदनि अर जोंबाय खौसेथि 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 नों खौसेथि बेनो थारैनो मेथाइया जोबोद मोजां मेथाइखौ खोनानानै जोंनि जा हारियारि सानस्रि बेयो बयनावबो जाखांफैयो खोब मोजां खोनायो आब'आ मेथाइ खननायाव दासिम आब'आथ' संसारबो जाबाय न'खर संसार दङ बे न'खर संसार जानायनि गेजेरावनो मेथाइ खननायाव न'खरनिफ्राय माबाफोर उसुबिदाफोर मोनदों नामा आंथ' दिनै रायजो जादों होननानै रायजो जानायनि बेलायाव आंहा जेबो उसुबिदा गैया मानो होनोब्ला आंहा आंनि जिथु आंनि हौवाया जेनेबा माने आंजों हेफाजाबसो दं आरो आंनि बिखुनजो आरो बिहाव
आंजों जोबोद मोजाङै माने हेफाजाबाव दं आंखौ माने जेबो माने हेंथा माबा होआखै आरो आं बिनि थाखायनो आं जोबोद माने गावखौनो मोजां साबायखर जासिनो सानो बिसोर बिथांमोनखौ साबायखर जासिनो सानो आरो जोबथि सोंथि आब'आ सासे बर' देंखोगिरि हिसाबै बर' रायजो राजानिफ्राय माबाफोर अनसायनाय मोनदों नामा माबोरै अनसायनाय मोनदों दिनै आङो रायजो राजानि अनसायनाय मोननायखायनो आं बेखिनिसिम आग बारायनो हाबोदों आरो रायजो राजानि बेबादि रायजो राजाया आंखौ अनसायोब्ला आरोबाव आं बिदिनो आग बारायलांबाय थानो हागोन होननानै आं आसा खालामबाय बिथाङानो जाबाय बर' देंखो मुलुगनि सासे मुंदांखा देंखोगिरि ऐला ब्रह्म बिथाङा गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो जोंजों सावरायनायाव बाहागो लाफैबाय बेनि थाखाय प्राइम 24 हेडलाइन्स न'खरनि जानानै बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय लोगोसे दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय